हेलो लोगोफोर, नोंथांमोनखौ आंनि एसएम लार्निं चेनेलाव फिन बरायबाय। जों दिनै टेन्सनि सायाव बानायनाय स्निथि खोन्दो भिडिअखौ नायगोन। बेहाय जों सोलोंगोन फास्ट पारफेक्ट टेन्स। जुदि नोंथांमोनहा टेन्सनि सायाव बानायनाय आंनि सिगांनि भिडिअनि खोन्दोफोरखौ नायाखैब्ला नोंथांमोना बे भिडिअनि डिसक्रिप्शनाव होना दोननाय लिंकआव थुनानै नायनो हागोन। जों दिनै फास्ट टेन्सनि फास्ट पारफेक्ट टेन्सखौ सोलोंगोन। बे टेन्सनि डेफिनिसन एबा बुंफुरलुखौ नायलांदो। मायबा मोनसे थाइजानि हाबा एबा खामानिखौ सिगाङाव एबा आगोलावनो एबा फास्टआव जाखांबायमोन एबा जोबखांबायमोन होनना फोरमायनो थाखाय फास्ट पारफेक्ट टेन्सखौ बाहायनाय जायो। बे टेन्सआव थाइजानि हाबा एबा खामानिखौ सिगाङावनो जादोंमोन आरो सिगाङावनो जोबखांलांबायमोन जाखांलांबायमोन होनना फोरमायनो थाखाय बाहायनाय जायो। जेरै नैबे बिदिन्थिखौ नायदो। सिखावा खारलांबायमोन, आं गासैबो रांखौनो बाहायजोबबायमोन, बिसोरो जोलुर गेलेखांबायमोन। बेबायदि थाइजानि हाबा एबा खामानिखौ सिगाङावनो जानानै सिगाङावनो जोबखांलांबायमोन होनना फोरमायनो थाखाय फास्ट पारफेक्ट टेन्सखौ बाहायनाय जायो। जुदि नोंथांमोना बे सेन्टेन्सखौ इंराजियाव बुंनो एबा लिरनो हायोब्ला नोंथांमोना बे भिडिअनि कमेन्ट सेक्सनाव लिरनानै हरदो। जों दानिया फास्ट पारफेक्ट टेन्सनि दाथाय एबा स्ट्राक्चारजों लोगोसे बर' रावनिफ्राय इंराजियाव सोलायनो सोलोंदिनि। फास्ट पारफेक्ट टेन्सनि दाथाया जाबाय साबजेक्ट प्लास हेड प्लास बार्ब आरो बार्बा फास्ट पार्टिसिपलनि फर्म प्लास अबजेक्ट। दानिया फै जोङो फर्म अफ बार्ब एबा थाइजानि महरखौ नायलांदिनि। नैबे चार्टआवहाय मोनथाम बाहागोआव बोखावनानै दिन्थिनाय जादों। जेरै प्रेजेन्ट टेन्स एबा बेस, पास्ट टेन्स आरो पास्ट पार्टिसिपल। जेरै प्ले, प्लेड आरो प्लेड। किल, पास्ट टेन्सआव किल्ड आरो पास्ट पार्टिसिपलाव किल्ड। जेरै गो, प्रेजेन्ट टेन्सआव आरो पास्ट टेन्सआव वेन्ट आरो पास्ट पार्टिसिपलाव गन। नोंथांमोना नैबे खोथाखौ गोसोआव लाखिनाया मोजां जे जाय थाइजाफोरा गावजों लोगोसे इडि दाजाबनानै पास्ट टेन्स आरो पास्ट पार्टिसिपल दायो बेखौ रेगुलार बार्ब होननानै बुङो। जेरै प्ले, वाक, हेल्प, कुक, वर्क, किल। बे थाइजाफोरा गावजों लोगोसे इडि दाजाबनानै पास्ट टेन्स आरो पास्ट पार्टिसिपल जायो। बेबायदि बार्बखौ रेगुलार बार्ब होननानै बुंनाय जायो। आरो जाय बार्बफोरा गावजों लोगोसे इडि दाजाबालासिनो गुबुन गुबुन राहायैसो पास्ट टेन्स आरो पास्ट पार्टिसिपल जायो बेबायदि बार्बखौ इरेगुलार बार्ब होननानै बुंनाय जायो। जिहेतु फास्ट पारफेक्ट टेन्सआव बार्बा अरायबो पास्ट पार्टिसिपल फर्माव थानांगौ, बेनिखायनो जोंनि बे पास्ट पार्टिसिपल फर्मनि बार्बखौ बाहायनाय जागोन। जों मोननैसो बिदिन्थिनि गेजेरजों बुजिना लादिनि। आं गासैबो रांखौनो बाहायजोबबायमोन। बेवहाय रांखौनो बाहायजोबनाय थाइजाया सिगाङाव जादोंमोन आरो सिगाङावनो जोबबायमोन होनना फोरमायनाय जादों, बेनिखायनो बेयो फास्ट पारफेक्ट टेन्स। बेखौ इंराजियाव सोलायनो थाखाय सेथियाव नांगौ साबजेक्ट, साबजेक्टआ आं, इंराजियाव आंखौ आइ, नैथियाव हेड आरो थामथियाव बार्ब। बार्बा जाहैबाय बाहायनाय, बाहायनायखौ होनो स्पेन्ड। नाथाय बार्बा फास्ट पार्टिसिपल जानांगौ, स' लास्टआव थि दाजाबनानै स्पेन्ड आरो अबजेक्ट। अबजेक्टआ जाहैबाय गासैबो रां, अल दा मानि। आइ हेड स्पेन्ड अल दा मानि। बेखौ मोनसे बिदिन्थि लाबावदिनि। जों फरायसालियाव थांबायमोन। बेहाय फरायसालियाव थांनाय खामानिया सिगाङावनो जादोंमोन आरो सिगाङावनो जोबखांलांबायमोन होनना फोरमायनाय जादों, बेनिखायनो बे फास्ट पारफेक्ट टेन्स। स' बेखौ इंराजियाव सोलायनो थाखाय सेथियाव साबजेक्ट, साबजेक्टआ जाबाय जों, बेखौ इंराजियाव बुङो उइ। नैथियाव हेड, थामथियाव बार्ब, बार्बआ जाबाय थांनाय, थांनायखौ होनो गो। जिहेतु बार्बआ फास्ट पार्टिसिपल जानांगौ, स' गनि फास्ट पार्टिसिपलआ जाबाय गन। दिनाव फरायसालियाव, बेखौ होनो टु स्कुल। उइ हेड गन टु। जों दानिया फास्ट पारफेक्ट टेन्सआव एफार्मेटिभ सेन्टेन्सनिफ्राय नेगेटिभ सेन्टेन्स खालामनो सोलोंदिनि। एफार्मेटिभ सेन्टेन्स दानो थाखाय फास्ट पारफेक्ट टेन्सनि दाथाया जाबाय साबजेक्ट प्लास हेड प्लास बार्ब आरो बार्बा फास्ट पार्टिसिपल फर्म प्लास अबजेक्ट। नेगेटिभ सेन्टेन्स दानो थाखाय फास्ट पारफेक्ट टेन्सनि दाथाया जाबाय साबजेक्ट प्लास हेड प्लास नट प्लास बार्ब आरो बार्बा फास्ट पार्टिसिपल फर्म प्लास अबजेक्ट। नेगेटिभ सेन्टेन्स दानो थाखाय फास्ट पारफेक्ट टेन्सआव सेथियाव साबजेक्ट, नैथियाव हेड आरो थार्ड पजिशनाव एबा थामथि जायगायाव नट बहायबानो जों नेगेटिभ सेन्टेन्स दानो हायो। जों मोननैसो बिदिन्थिनि गेजेरजों नेगेटिभ सेन्टेन्स खालामनो सोलोंदिनि। एफार्मेटिभ सेन्टेन्स। आं गासैबो रांखौनो बाहायजोबबायमोन। बेखौ इंराजियाव बुंगोन आइ हेड स्पेन्ड अल दा मानि। स' बेखौ नेगेटिभ सेन्टेन्सआव बर' रावाव जागोन आं गासैबो रांखौनो बाहायजोबाखैमोन। आरो इंराजियाव सोलायनो थाखाय सेथियाव नांगौ साबजेक्ट, साबजेक्टआ आइ, नैथियाव नांगौ हेड आरो थार्ड पजिशनाव नट, आइ हेड नट। बिनि उनाव बार्ब, बार्बआ जाहैबाय बाहायनाय, स्पेन्ड आरो पास्ट पार्टिसिपल, स' स्पेन्ड आरो गासैबो रांखौनो, स'
all the money. I had not spent all the money. फै गुबुन मोनसे बिदिन्थि लाबावदिनि जों फरायसालियाव थांबायमोन बेखौ इंराजियाव बुंगोन we had gone to school. नेगेटिभ सेन्टेन्सआव जागोन we had not gone to school. we सेथियाव साबजेक्ट नैथियाव had आरो थामथि जायगायाव not. सेथियाव साबजेक्ट नैथि जायगायाव had आरो थामथियाव not बाहायबानो जोङो एफार्मेटिभ सेन्टेन्सनिफ्राय नेगेटिभ सेन्टेन्स खालामनो हायो. So we had not gone to school. जों फरायसालियाव थाङाखै. फै जों दानिया पास्ट पारफेक्ट टेन्सनि गुबुन मोनसे बाहायथिखौ नायदिनि नोंथांमोना नैबे सेन्टेन्सखौ मोजाङै नायलांदो गोदो बिदिन्थायाव जानानै थांनाय एबा जाखांलांनाय मोननै हाबा एबा थाइजानि मादाव मोनसे थाइजाया जाग्रोनायनि उनाव एबा जाखांनायनि उनाव गुबुन मोनसे थाइजाया जादोंमोन होनना फोरमायनो थाखाय पास्ट पारफेक्ट टेन्सखौ बाहायनाय जायो आरो बेबायदि बाथ्रायाव सिगां एबा उनाव बे दाजाबदाया मोननै थाइजाखौ दाजाबो बबेबा मोनसे थाइजानि हाबा एबा खामानिखौ सिगां एबा गोदोनो जाखांलांनायनि उनाव गुबुन मोनसे थाइजाया जादोंमोन होनना फोरमायनो थाखाय पास्ट पारफेक्ट टेन्सखौ बाहायनाय जायो आरो बेहाय मोननै थाइजाखौ सिगां एबा उनाव बे मोननै दाजाबदाया दाजाबो जेरै नैबे एग्जाम्पलखौ नायदो जों स्टेशन मोनहैनायनि सिगां रेलगारिया थांखांबायमोन बेहाय रेलगारिनि थांनाय हाबा एबा खामानिया जाखांबायमोन बिनि उनावसो जोंनि स्टेशनाव मोनफैनाय खामानिया जादोंमोन बेखायनो बेयो पास्ट पारफेक्ट टेन्स बेवहाय मोननै थाइजाखौ नैबे सिगां दाजाबदाया दाजाबनानै दोनदों बे बाथ्राखौ जों बर'आव ओरैबो बुंनो हायो रेलगारि थांखांनायनि उनाव जों स्टेशन मोनहैदोंमोन रेलगारि थांखांनायनि उनाव जोङो स्टेशन मोनहैदोंमोन मोननैबो बाथ्रानि ओंथिया एखेयानो स' सिगां जाग्रोनाय थाइजा जाय थाइजाया सिगां जाग्रोदों बेयो जागोन पास्ट पारफेक्ट टेन्स आरो जाय थाइजाया उनाव जादों एबा उनाव जानाय थाइजा बेयो जागोन पास्ट इनडेफिनिट टेन्स नोंथांमोना बेखौ गोसोआव लाखिनाया मोजां जे जाय थाइजाया सिगां जाग्रोदों बेयो जागोन पास्ट पारफेक्ट टेन्स आरो जाय थाइजाया उनाव जादों बेयो जागोन पास्ट इनडेफिनिट टेन्स दानिया नैबेखौ नायलांदो दाजाबदाया जुदि सिगां जेरैहाय नैबे सेन्टेन्सआव नायदो जों स्टेशन मोनहैनाय सिगां जुदि दाजाबदाया सिगां जायखौ जों कनजांक्सनबो होनो इंराजियाव जुदि दाजाबदाया सिगां एबा बिफर जायोब्ला अब्ला पास्ट पारफेक्ट टेन्सआ बिफरनि सिगाङाव जागोन आरो बिफरनि उनाव पास्ट इनडेफिनिट टेन्सआ जागोन जुदि दाजाबदाया आफ्टार एबा उनाव जेरैहाय नैबेखौ नायदो रेलगारि थांखांनायनि उनाव जुदि दाजाबदाया उनाव एबा आफ्टार जायोब्ला आफ्टारनि सिगाङाव जागोन पास्ट इनडेफिनिट टेन्स आरो आफ्टारनि उनाव जागोन पास्ट पारफेक्ट टेन्स दानिया नैबे बाथ्राखौ नायलांदो जों स्टेशन मोनहैनाय सिगां रेलगारिया थांखांबायमोन बेवहाय रेलगारिनि थांनाय हाबाया जाखांनायनि उनावसो जों स्टेशन मोनफैदोंमोन होननानै फोरमायनाय जादों बेनिखायनो बेवहाय रेलगारि थांखांबायमोन बे बाथ्राखौ जोङो पास्ट पारफेक्ट टेन्सआव सोलायनांगोन आरो जों स्टेशन मोनफैदोंमोन बे बाथ्राखौ पास्ट इनडेफिनिट टेन्सआव सोलायनांगोन जिहेतु बे मोननै थाइजाखौ सिगां दाजाबदाया दाजाबदों बेनिखायनो रेलगारिया थांखांबायमोन एबा पास्ट पारफेक्ट टेन्सखौ गिबियाव इंराजियाव सोलायग्रोनांगोन स' बेखौ जों पास्ट पारफेक्ट टेन्सआव सोलायनो थाखाय दाथाया जाबाय साबजेक्ट प्लास हेड प्लास भार्ब भार्बा V3 एबा पास्ट पार्टिसिपल प्लास अबजेक्ट रेलगारिया थांखांबायमोन बेखौ इंराजियाव बुंगोन द ट्रेन हेड लेफ्ट बिनि उनाव सिगांखौ इंराजियाव बुंगोन बिफर बिनि उनाव जों स्टेशन मोनफैदोंमोन बेयो जिहेतु पास्ट इनडेफिनिट टेन्स दाथाया जाबाय साबजेक्ट प्लास भार्ब आरो भार्बा पास्ट टेन्स प्लास अबजेक्ट स' जों स्टेशन मोनफैदोंमोन बेखौ इंराजियाव बुंगोन we reached the station स' the train had left before we reached the station जों स्टेशन मोनफैनाय सिगां रेलगारिया थांखांबायमोन बे बाथ्राखौ बर'आव रेलगारिया थांखांनायनि उनाव जों स्टेशन मोनफैदोंमोन बेबायदिबो बुंनो हायो जिहेतु मोननैबो बाथ्रानि ओंथिया एखेयानो रेलगारिया थांखांनायनि उनाव जों स्टेशन मोनफैदोंमोन मात्र जों दाजाबदाया बेहाय सिगां आरो उननि सेन्टेन्सआव उनाव स' बेखौ इंराजियाव बुंगोन we reached the station after the train had left फै जों दानिया पास्ट पारफेक्ट टेन्सनि मोननैसो बिदिन्थि लाबावदिनि आं बिसोरखौ मैया लोगो हमखांबायमोन बेखौ इंराजियाव बुंगोन I had met them yesterday जों मैया क्रिकेट गेलेखांबायमोन बेखौ इंराजियाव बुंगोन we had played cricket yesterday रेलगारिया थांखांनायनि उनाव जों स्टेशन मोनहैदोंमोन बेखौ इंराजियाव बुंगोन we reached the station after the train had left नोंथांमोना नैबे खोथाखौ गोसोआव लाखिनाया मोजां जे जुदि दाजाबदा एबा कनजांक्सना आफ्टार जायोब्ला सिगांनि सेन्टेन्सआ एबा आफ्टारनि सिगांनि सेन्टेन्सआ जागोन पास्ट इनडेफिनिट टेन्स आरो आफ्टारनि उननि सेन्टेन्सआ जागोन पास्ट पारफेक्ट टेन्स फै जों मोनसे बिदिन्थि लाबावदिनि सान ओंखारनाय सिगांनो आबादारिया फोथाराव थांबायमोन बेखौ इंराजियाव बुंगोन the farmer had gone to the field before the sun arose
बेवहाय बिफोर जुदि सेन्टेन्सआव दाजाबदा एबा कनजांसनआ बिफोर जायोब्ला बिनि सिगांनि सेन्टेन्सआ जागोन पास्ट पारफेक्ट टेन्स आरो बिफोरनि उननि सेन्टेन्सआ जागोन पास्ट इनडेफिनिट टेन्स। दानिया नोंथांमोननि थाखाय मोनसे होमवर्क। नोंथांमोना नैबे सेन्टेन्सखौ सिखारिया गावनि सिलाइखौ गावनाय सिगां दाउफोरा बिरलांबायमोन बेखौ इंराजियाव सोलायनानै बे भिडिअनि कमेन्ट सेक्सनाव लिरनानै हरदो। हेलौ लोगोफोर, आंनि भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय गोजोननाय थाबाय। आंनि भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला अन्नानै लाइक आरो शेयार खालामदो। लोगोसे चेनेलाव गोदानबा साबस्क्राइब खालामदो आरो आंनि गोदान भिडिअनि खौरांखौ मोननो थाखाय नैबे घन्टाखौबो बुनानै होदो। आंनि गोदान भिडिअआव फिन लोगो मोनगोनखौ मिजिं खालामनानै दिनै बेखिनियावनो दोनथ'नाय जाबाय। गोजोन्थों।